नाज्रेद नुज्रेद नारा नाथा बिनि गेजेरजोंब्लाबो दुखु खस्थ' लानानै फैनानैब्लाबो नङा होनबा बे बाराव जों भटखौ थुनानै फैबाय। मोनसे भिडिअ फुटेज हाग्रामा महिलारी सारनि माखासे भिडिअ फुटेज माखासे खौरां बिजोङाव जों नुनो मोनदों। नायनानै लाग्रोनि बिनि सिगां जों भटखौ थुबाय। जों सोरबा सासेखौ आंनि चइसनि सासे दैदेनगिरिखौ आंबो थुबाय बा भट होबाय। बेनो बयबो गावबागाव चइसनि गावबागाव फसायनाय मोजां मोननाय दैदेनगिरि बिथांमोननो भटखौ थुबाय दिनै BTC आव बयबो। नाथाय आं नै मोनसे बाथ्राखौसो बुंगोन, जाय बायदिया दिनै बै गोजौआव दैथायहरगोन बै दैदेनगिरिफ्रा बै दैदेनगिरिनि खामसालियाव दरखंआव जाहाथे जिरायहैनानै थानो नाङा। नोंथांमोना दिनै नैबेफोरबायदि बुरै बैसोनि बेफोरबायदि बेक्तिया बै दैदेनगिरिनि लांगोनायाव जिरायना नेथाबबाय थानांगौनि दरखार गैया। बिथांमोना मानो थाखाय थाङो बिनि उसुबिदाखौबो बै दैदेनगिरिया बुजिनांगोन। नोंथांमोनखौ गोबां दैदेनगिरिफोरखौनो भट थुनानै दैथायहरो, नाथाय बैफोरबायदि नैबेफोरबायदिनि मानसिनि माखासे प्रब्लेम फिसा फिसा बिसोरनि प्रब्लेमा गिदिर प्रब्लेम नङा, फिसा फिसा नङा होमबा? खोनासंनानै उमुक खालामनानै हर होनना बुंबानो जोबो। नाथाय बिथांमोना नोंथांमोननि दरखंआव जिरायहैना थानाङा। बिथांमोननि दुखु खस्थ'खौबो एसे बुजिनो नाजादो। जायफोरबायदिनो बयबो भटखौ होलायदों। आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। माखासे बुंलांबाय थानाय समावनो भिडिअ फुटेज होदोंना फिसानो, आं बेखौ नुनानै आरो बेफोरबायदिनो गोबां भिडिअ सफा भिडिअ खेबनानै लाबोदों। आं बेखौ खोन्थाजोबनाय नङा। हाग्रामा महिलारी सारनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंनानै लानि। UPPLनो भट होनाय माने गावखौनो माने सरसोमना लानाय, बे फोथायनानै लानायसो जागोन। एकदम मोजां नङा। आं बुंबाय थादों UPPLनि खोथा बा सोरबा प्रमद बर'नि खोथा बा सोरबा दिपेन बर'नि खोथा लानानै जुदि जोंनि रायजोफ्रा सोलिनांगौबा बे थैनायानो साबसिनसै। माने सेस खालामगोन बिसोर आरो बिसोरखौ बिसास खालामनो नाङा। आं अनुरद खालामदों। दा जोङो जेबो बुंनो हाया। मथथे BTC एरिया हिसाबै रिजाल्टआ एक्सेलेन्ट। BJP नाबो बिराद मोजां, UPF नाबो बिराद मोजां। UPPLआ जिर'। UPPLनो सोर भट होनो? ভোট দিব আহা বুলি কেনেকৈ গম পাব মানুহে? নহ'লে দেখোন চৰকাৰে ঘৰ আহিলে সি ভোটে দিয়া নাই বুলি ক'ব না জান দাদা? ইয়াক আগতে দেখা দিব লাগিব। এই লিকৰা বিয়া দিব লাগিব ইয়াক। তাকেতো নহ'লে চৰকাৰে লেট্ৰিনটো চিলিং লগতে নাপাবি নহয়। जों गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै जोंनि भट होनायनि गेजेरजों सरकार दानो हानायनि जि सांबिधानिक मोन्थाय, बे मोन्थायनि गेजेरजों आं दिनै भट होबाय आंनि भट केन्द्रआव। भट होनानै गोजोननाय मोन्दों जे आंनि भटनि गेजेरजों अन्तत सासे बिजाथि देरहागोन आरो देरहानायनि गेजेरजों सरकार दाहैनायाव हेफाजाब होनो हागोन।